जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय हौवा गोनांखा हिन्जाव गोनांखाब्लाबो मालायनि हौवा हिन्जावजोंबो थाफानो हायो समाजनि थाखाय बियो माने बेरेखा नाथाय आयेननि थाखाय बियो आयेन बेरेखा नङा होननानै फोसावो दिल्ली हाइकर्टआ माब्रै जानो थांगासिनो दं खौरांखौ फुल प्लेटआव लाबोनो थांगासिनो दङ बेनि सिगां आं नोंथांमोननो खौरांसो होनो गोसो जादों बे जाहैबाय जों इभेक्सन फिन जानाय बर'फोरनि सायाव जों नुदों बे जाहैबाय जोंहा चिरां जिल्लायावहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर लावख्रिगुरियाव दा माब्रै जाखो बर'फोर आरो बर'फोरनि सायाव इभेक्सन जायोब्लाथ' जोंहा एसेबाबो जि खुआनो हक एसे नाङो नालाय जों बयबो मिथिनानै लाग्रोनि आरो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सिङावहाय जायफ्रा आयेन बेरेखायै गुबुन जाथिफ्रा हा आवग्रिनानै दं बैसोरखौ होस्रांनो माला कर्टआ अर्डार होनाय बायदिब्ला आरो दा जोंनि बर'फोरखौ नै बे होस्रांग्रोनाया माबायदियाव जादों खौरांखौ खोनासंग्रोनि दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों लबारखौ सोर गायहोदों लबारखौथ' जोंथ' मिन्थिजोबा मालाय गावसोर बोरै जोंहा ओरैनो बाव थाफैनाय हिसाबै जोंखौ हाजिरा होनायनि थाखायसो जोङो बेखौ मावदों आरोखि जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय फारसे जानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामला हाजिरा मोनो खोमा होननानै जोङो मावनाय जादों आरो माब्लानिफ्राय खायामोन नोंथाङा जोङो 1.5 मासानो जानोसै औ बै लबार दंफांखौथ' गायनो मोना होननानै जायफोर गायदों बिसोर खोन्थायाखै नामा फरेस्ट ओनसोलाव गायनो मोना खिन्थानायाथ' खिन्थानाय जायाखै दाख्लैयो फैनाया फैदोंमोन बे आर्मि ना मा होनो बिसोर गायनो ओमफ्राय जोंहा जोंनि हा नालाय बे हाया गोदोनिफ्रायनो दंखायो बियो गोदोनिफ्रायनो सिफायखानायखा जोंनि हा होननानै जोङो बिसोरखौ बादा होनाय जादों आरो जों हिनजावफ्रानो फरेस्टारफ्राथ' बाव बाउन्डारि होबाय बेखौ बारनो मोननानै अलरेडि होखाबाय बाव मानो फैनो गोनां जाखो जोंहा उफाय गैया जोंहा बे दैयानो जोंखौ होखारबायबा जोङो थाफैनांगोन सिगाङावथ' जोङो आवगोलनो फैनो होनबाय थाखानायखामोन ओमफ्राय जोंहा ओरै फारसे फिसा फिसौ फरायनाय हथारखरिथ' जोङो फैजोबनो हायाना दा बिनि थाखाय जोङो दा अभार जानायनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो सोरबाफोर थानो थिनहरदों नामा नोंसोरखौ थिननायाथ' दा जयन्तआ बुंफैदोंमोन जयन्त एमएलएआ ओमफ्राय दा गामियावनो ज' जानोसै जोङो अबाव थांबावनो दा जेरावबो गैखाया जोंहा गोदोनिफ्रायनो हा खुलिखानायखा बियो दा बावनो ज' थांलायनोसै होननानै मेम्बार गावबुरा बुंनाय जादोंमोन आरो मिटिं खालामलायनानै ओमफ्राय दाना हनै जोंहा फैबाय दा जोंखौ सोर मा खालामनो सानदों जों बेखौ बुजिया आरो न'खरबेसे दंबाव दा जोङो तेजघर दङ गासै औ बेसेबां घरमोन नोंसिनि गामियाव जोंनियावथ' बाहाय 50आनो दङ माखासेया मानो फैयाखै माखासेयाव जों बेखौ मिन्थिला गावसोरनो ज' फैनो होननानै मिटिं जालायखादोंमोन मादोंमोन ज' थांनांगौ रायजोयैनो होनबाय ओमफ्राय जोंखौ ओरैजाय थिनहरग्रोबाय गावस्रा मानो थाबोखो जोंबो बेखौ बुजियाखै आरोखि नोंसिनि गामियाव जे बोसोरफ्रामबो दैबाना जाबाय थायो एमएलएफोर फैयो मिनिस्टारफोर फैयो दैबाना होबथानायनि राहा लादोंमोनलाय लानाया लादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया बाहाय प्रटेक्ट होफैनो होनदोंमोन मानो होफैयाखै बियो दा जोङो आखायनो दुखु मोननानै बे आवगोलनिफ्रायनो जोंनि हा बियो होननानै दा जोङो आखायनो जों हिनजाव बिमा माहारिफ्रानो हौवाफोरखौ बाहाय लेंबोनाय जादों थ' जों बबाव थांनो जोंहा फराया नङा फिसाफोर दङ फरायनाय ओमफ्राय ओरै गासिबो बुस्थुआनो आबाद मावबाबो जोंनाव जाला ओरै फारसे मैदेरनि जोङो बिनि थाखायबो जों आबाद मावनो हाया नाय नंखाय नंदोंबा हायाव नाय माइ गायनायाव जाजोबो फाथो खुबैयो फाथोबो जाया माइ गायो माइखौबो जायो जों मा खालामनो उफाय गैया जोङो आरो बे बाला अन्थाय जोङो बाहाय फिसा फिसौ लानानै थानो हायाना नाय नंखाय नंदोंबा सारमोनहा हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों फेरेंगा सार फैदों जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा बयबोथ' मिन्थिजोबखागौ मा लुबैदों दा नोंसोरो जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा बेखौ लबारखौ गायहोफैनाय मानसिफोरखौ नोंसोर मिथिया
लबारखौ गायहोफैनायखौ जोंथ' बारा मिथिया जों हाजिरा जाग्रा मानसि जोङो मा जेबो खरसा गैयैखाय मायखाय जोङो एसे एनै उफाय मोनो खोमा होननानै जोङो फिसा फिसौ लेखा फरायनायनि मानायनि दारै जोङो सुबिदा मोनगोन खोमा होननानै बिसोर थिनबाय जों मावगोन होननानै जोङो मावनाय जादोंमोन आरो नोंसोर थाफैग्रोनानै उनाव गायहोफैदों जोङो थाफैग्रोखादों बिनि उनाव गायनो औ बिनि उनावसो जोंनो गायनो होफैदों खौराङा गुबुन रावजोंबाबो नैबे मोनसेखौ बुजिगोन माने गुबुन हौवा हिन्जाव थाखाबाबो गुबुन हौवा हिन्जावजों थायोब्लाबो जमा थायोब्लाबो बे आयेनावहाय माने दाय गैयै दिल्ली हाइकर्टआ फोसावनाय बोरै जाखो बियो साननो गोनां एदो थाल लादो जोंना हौवाफोर हिन्जावफ्रा जायफ्रा संसार जानाय थ' बै चेनेलाव आं मोनसे स्पेसियेल आपडेट लाबोनो ट्राइ खालामदों जायोब्ला नायलांदो এতিয়াৰে পৰা স্বামী স্ত্ৰীৰ সম্পৰ্ক নহলেও দুই বিবাহিত পুৰুষ মহিলাই একেলগে থাকিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকে আমাৰ ব্ৰেকড্ৰপখন দেখি অনুমান কৰিব পাৰিছে যিসকল স্বামী স্ত্ৰী সম্পৰ্কত আছে তেওঁলোক দুটা বিবাহিত নহলেও পুৰুষ মহিলাই এতিয়াৰে পৰা একেলগে থাকিব পাৰিব আমি সবিশেষ জনাবলৈ চেষ্টা কৰিম স্বামী স্ত্ৰীৰ সম্পৰ্ক নহলেও দুই বিবাহিত পুৰুষ মহিলাই একেলগে থাকিব পাৰিব এজন বিবাহিত ব্যক্তিয়ে আন এজন বিবাহিত পুৰুষ বা মহিলাৰ সৈতে থকাটো অপৰাধ নহয় আদালতে দিলে ডাঙৰ ৰায়দান একেলগে থাকিব পাৰিব দুই বিবাহিত নাৰী পুৰুষ সমাজৰ দৃষ্টিত বৈধ নহলেও আইনৰ দৃষ্টিত এয়া দুখ নহয় দিল্লীৰ উচ্চ ন্যায়ালয়ে এক গোচৰ সন্দৰ্ভত এই ৰায়দান দিছে যদি স্বামী স্ত্ৰীৰ দুই বিবাহিত নহয় আৰু দুই বিবাহিত পুৰুষ মহিলা একেলগে থাকিব পাৰিব অৰ্থাৎ এজন বিবাহিত পুৰুষে আন এগৰাকী অন্য বিবাহিত মহিলাৰ সৈতে একেলগে থাকিব পাৰিব স্বামী স্ত্ৰীৰ সম্পৰ্ক নহলেও দুই বিবাহিত পুৰুষ মহিলাই একেলগে থাকিব পাৰিব এজন বিবাহিত ব্যক্তিয়ে আন এজন বিবাহিত পুৰুষ বা মহিলাৰ সৈতে থকাটো অপৰাধ নহয় আদালতে দিলে ডাঙৰ ৰায়দান একেলগে থাকিব পাৰিব দুই বিবাহিত নাৰী পুৰুষ সমাজৰ দৃষ্টিত বৈধ নহলেও আইনৰ দৃষ্টিত এয়া দুখ নহয় দিল্লী উচ্চ ন্যায়ালয়ৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ ৰায়দান এক গোচৰ সন্দৰ্ভত স্বামী স্ত্ৰীৰ সম্পৰ্ক নহলেও দুই বিবাহিত পুৰুষ মহিলাই একেলগে থাকিব পাৰিব এজন বিবাহিত ব্যক্তিয়ে আন এজন বিবাহিত পুৰুষ বা মহিলাৰ সৈতে থকাটো অপৰাধ নহয় বুলি কৈছে আৰু এই ডাঙৰ ৰায়দান দিছে আদালতে একেলগে থাকিব পাৰিব দুই বিবাহিত নাৰী পুৰুষ সমাজৰ দৃষ্টিত বৈধ নহলেও আইনৰ দৃষ্টিত এয়া দুখ নহয় দিল্লী উচ্চ ন্যায়ালয়ে এক গোচৰ সন্দৰ্ভত এই ৰায়দান দিছে এতিয়াৰ পৰা স্বামী স্ত্ৰীৰ সম্পৰ্ক নহলেও দুই বিবাহিত পুৰুষ মহিলা একেলগে থাকিব পাৰিব এজন বিবাহিত ব্যক্তিয়ে আন এজন বিবাহিত পুৰুষ বা মহিলাৰ সৈতে থকাটো অপৰাধ নহয়